खुलुमबाय लोगोफोर आं दिनै दंफैयो नाग्रि जुलियाव जेराव जोङो जोंनि बर' हारिनि गुबै धोरोम बाथौ थानसालि जों बेयाव साजायदोंमोन फै नोंथांमोन दिन्थिनो जों माबोरै साजायदो नैबेनो जाबाय बिसानि न'आ जों दंफैयो प्रदीप शर्मालानि न' नैबे जाबाय प्रदीप शर्मालानि न' नोंथांमोननो जों बरियान दिन्थियो नैबे नाय न'आ बे बिसानि जोंनियाव साजायदोंमोन बिसानि बाथौ थानसालिखौ बरियान समायना गिबियाव जों फाइनाल बरायनानै नैबेनाय हेन्देल खिना होनाय आरो जों ब्लुनि सायाव जों व्हाइट दो आर'नाइ कालार होदो ओमफ्राय नै साइडथिं केमेरामेनानो दिन्थिगोन बरियान बिबार लाखिनाय दोङो सोरगिदिं इयो दिन्थिगोन सोर बाथौखौ अलरेडि लाबायनो इयाव जों साजायदों बरियानो जि कुन्दा दों कुन्दाखौ जों बाथौ गाबनि कालार फोनदो बेयाव सानिफ्राय गोज्जा बेनिफ्राय नीला ब्लु दोङो ओमफ्राय व्हाइट दोङो येल्ल' रेड बेनिफ्राय गनिख्रुइ सिङाव दोङो खायमा कालार यानि ग्रिन ओरैबायदि सोरगिदिं रिजार्ट आउटसाइडनि बायदि आरो इन्टारियरखौ दिन्थिगोन यानि इनसाइडआव जि लिंटार एरदोंमोन इन्टारियरआव जों गोमोनि सायाव खायमा कालारजों एरदो आरो फिसा फिसा फथा बोनाय दोङो आरो बयनिख्रुइ टपाव दोङो जोङो जि रुबुनि गेजेरनि आगरमोन आर'नाइनि गेजेरनि आगर बे आगरखौ जों बेवहाय एरनाय जादों ओरैबायदि इसोरनि बाथौ थानसालिया नैबे प्रदीप लानि बाथौ थानसालि हानि जिदु फिसा दङमोन बेयावबो बरियानो डिजाइन होदो आरो नै साइडथिं मोनसे आरो नैबे जाबाय ग्रिला सायाव गल्ड पेन दोङो मेटालिक कालार आरो नैबे जाबाय एनिमेल कालार आरो जौखुन्दाया गासै बेखिनिखौ जों खालामबाय आंनि सेराव दा बिगोमानि बिसि दं एसे मिथिनोसै जे आंखौ माबोरै मिथिना लिहरखो लोगोसे आरो मिन्थिनि बाथौ थानसालिखौ जों बेयाव डिजाइन होनायखौ माबोरै नांखो मा होनो फेसबुक नुनानै मबाइल नाम्बारखौ लानानै लिंहरनाय जादों दाबो मा होनो बाथौनि आगर एरनायफोरखौ मोजां नांदों नोंथांमोननि न'आवथ' गोबां सुबुं फैयो फैनानै दा बेखौ मानसिफोरनि रिएक्सना माबोरै नुनानै मोजां नुदों होनदों आरो बयबो फैनानै मोजां नुदों सोरनिफ्राय सोरखौ लिंहरनाय सोरखौ लिंहरनानै बनायनाय बिदिखौ सोंदों आरो बेफोरखौ मोजां मोनदों होनदों आरो बयबो बुङो जोंबो लिंहरगोन र' होननानै बुङो आरो बेनिखायनो एक्जेक्ट जायगाया ओरैनो लकेसना जायगानि मुङा गामिनि नामा भावरागुरि बास स्टेन्ड नाग्रिजुलि बास स्टेन्ड होनना बुङो खाथियावनो हाथाय हाथाय खाथियावनो खाथियावनो बेबायदि जों समायना रमायना खालामबाय बिसानि आंथ' नुनानै फार्स्ट सक जादों बा इमान बरिया सानदों सोंखाबलायदों मोजां जादों होनना बुङो आरो बयबो बयबो नुनानै